बेफोरबायदि गोजा गोजाया बिर जोहोलावनि दानस' जानायाव थै बोहैलानायाव नांलानायनि होननानैहाय जोङो मिथिनो मोनो आरो नै। दा जोङो फैयै फैयै सौफैबाय उल्थाफानि मन्दिर। ओमफ्राय दायो जोङो थांगोन जाहैबाय जेनाखि बोसोरनै सिगां सिखोना जोहोलावनि मुसुखा हाग्रा गेजेराव दोनहैदोंमोन नैबे जायगायावहाय जोङो दिनै फार्स्ट टाइम नायनो थांगोन, दासिमबो थांखायाखै। बेनो जाबाय उल्थाफानिनि मन्दिर। बे उल्थाफानिया बैनो हनै दैया, ओमफ्राय नैबेजों हाबलांनांगौ आरो नैबे बेवहाय फुजा होनो थाफैग्राफोर जाहैदों बे न'आ गेस्ट हाउस बायदि। ओमफ्राय नैबेयावहाय लागायनानै दोनखादों, बेजोंहाय हाबलांनांगौ। सिसि ब्लक नै लामायाबो, नोंथांमोना बर्डखौ नायदो। दा जोङो ओरै हाबलांसिगोन। दायो जोङो उल्थाफानि बाथौ मन्दिरनिफ्राय फैयै फैयै नैबे सिसि ब्लकजोंहाय सिदा फैनानैहाय जायगाखौ जोङो मोनफैबाय, लकेसनखौ। जायनाखि सिखोना झार होननानैहाय बुङो, आलायखुंग्रिं दै। बेयावहाय सिखोना जोहोलावनि मुसुखा बोसोरनै सिगां गायसनफैदोंमोन। दा बै दै सेरावहायनो हनै जोङो दा थांगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। आङो फैफेराखैमोन, दिनैनो फार्स्ट टाइम। दिनैसो बोसोरनैनि उनावसो फैबाय आरो नुफैबाय आरो बिराद मोजां बानायदों। ओरै दंफां दानफायगासिनो दं, सोर दंफां दानफायदों मिथिया, गुंग्रुं गांग्रां होनगासिनो दंफां बायनानैहाय। नै बेजों सिदा टप ब्लेड सिसि ब्लक बानायजोबखादों। ओमफ्राय बेवहाय राउन्ड सिसि ब्लक माने टाइल्स बायदि जाबजोबदों आरो नै बिराद मोजां बानायदों। ओमफ्राय बैयावहाय दङ जाहैबाय सिखोना झार बाथौ मन्दिर। माथो बोरैथो गुखोलाय, ना मैदेर ना नाखुरखो ना माखो? दा नायलांदो रायजोफोर, देखायहैनायसै आं गाहायाव थांनानै। बे मुसुखायानो जाहैबाय सिखोना जोहोलावनि मुसुखा। दायो आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दं। बयबो खेबखांजोब्बाय नालाय, आंहा दासो नै सोनाब मोखां दोनदों। दैयाबो सोनाबहासो बोहैलाङो माथो, सानजानिफ्राय सोनाब बोहैलाङो। देन्जार बानायदोंथ'। जिं जिं आर'नाइ आगर। गाहायाव ओंखारलांनि। बे फुजाबो होफैलायो। बैबा अन्थाइफ्रा गोजा गोजा जालायनानै थादों, माथो टाइल्सखौलाय देफायो ना मायो जाखो? गोजौआव गाखोलांनि आं नोंथांमोननो देखायनो। जिं जिं आर'नाइ आगर होजोबदों, नै मोजाङानो बानायदों। सिखोना जोहोलाव रायजोफोर। आर'नाइया गांबेसे दं? 1 2 3 4 बिहु फालिबो होदों। ओमफ्राय माखासे बिनि डिटेल्सखौ नै माथो जौ गोरानबो होफैलायदों नामा? ना गाइखेर जाखो मिथिला। फुजा होफैदों, फुजाबो होफैयोदां। माखासे बिनि डिटेल्सखौ नैबाव नायदो। 2022 आव बानायदों नै, 17 तारिख 5 मास 2022। बेयाव नायबानो जाबाय माखासे डिटेल्सखौ। बे अन्थाइया मानिबाव? फैफेरा फैबाय, दिनै नुफैबाय। जोबोद गोजोननाय मोनदों। मोजाङानो जादों बेफोरबायदि बानायना दोनफैनाया। बिसिबांनि स्किममोनलाय? टप ब्लेड। मैदेर दंदां हरैहाय, खनथाम होनबाय थादों। टप ब्लेड सिसि ब्लक। दुंग्रि लानानै थानायखौ नायदो नै नोंथांमोना, एसे मोजां। आलायखुंग्रिं दै होननानै बुङो बे दैखौहाय। आलायखुंग्रिं फुजा होफैदों बेखौ सोरबा। बिर जोहोलावनि दानस' जानाय, बेयाव बे सिखोना जोहोलावखौहाय माने
बेयाव दावहा नांनानै दै लोंनो फैनायाव बेयाव दानस'दों जाहैदों बे दैसायावहाय जों बेबायदि मिथियो नाथाय माबायदि दैया सानजानिफ्राय सोनाब बोहैलाङो ओरैहाय सोनाबहा बोहैलाङो सानजानिफ्राय दंनायाथ' अन्थाइयावहाय दाबो गोजासिन बेफोरनो बेखौहाय माने अन्थाइयाव गोजा थालांनायखौहाय बे सिखोना जोहोलावा दानस' जानायावहाय थै गलाबायनायनि होननानै बुङो मानसिफ्रा बेबायदि सावरायसोयो आरो बेफोरबायदि गोजाया बिर जोहोलावनि दानस' जानायाव थै बोहैलानायाव नांलानायनि होननानैहाय जोङो मिथिनो मोनो आरो नै गासिनो दिन सोरबा फुजा होनायनिसो दैयावबो एसे हाबदों आङो ओरैबो नायनि टाइल्सखौ मानसिफ्रा बोखायो ना मायोरा दा गाजोबलाबायबाय ना बोखानानैसो लाङो मोजां जिजायो ओमफ्राय दैयाबो इयावहाय नै गुसुखा सोरबाफोर फैनानै दै गांदोंला इयाव लोंब्लानो जाबाय नै जोबथा गुसु आलायखुंग्रिनि दैखौ फार्स्ट टाइम लोंबाय दै आगतनाबो दस्राजों गैया दिनै बेबायदि थैनांलादों मादों होननाया अन्थाइयाव थै गोजा दंजोबो बालायाव थै गोजा जानानै थाजोबदों होनलायनाया दस्राजों गैया नै बेजों साहाजों बे सानजाजों गैया नै ओरै नायदों आं ओरै नुवाखै गैयाथ' ओरैहाय अन्थाइया थै गोजा माजा होननाया ओमफ्राय बैयो रेल जानो हागौ बैयो बे खोथाया नैबे दंफां सिङावनो आरो बे दंफाङाबा खय बोसोरनि दंफां जाखो ओरैजों साहाजों नुमाथ' बेजों लामा दंमोन दां हाग्रा हाबहैग्रा बैयाव हाग्रा सिङावहा माबा नुहरबावदों आङो मा बुस्थु ए माथो ब्रह्मनि माबासो दां इयो नायफैबाय दिनै खिन्थु साइकेलबो दंलाबायो ब्रह्म धोरोमनि माबा सावग्रासो बे बोरैबा माबा सिन दं होननानैहाय खोनादोंमोनलै आं रायजोफोर बेबा बोरै थाजोबखो जेबो नुवाखिसै नाबो हमलायलायो मैदेराबो गांगासिनो हरैहाय सोनाबजों ओमफ्राय बैयावबो दंफां दानफायनाय खोनादां दंफां खावगासिनो दां फुजा होग्रा गावसिनि मन्दिरसो माबा सिन दं मा दं होननाय खोनादोंमोनलै थुंग्रि दै गेजेराव दं होननाया ओरै थुनानै दोनदों होनलायनाया मैदेरना फैथारबाय नामा ज्राव होनदों हरैहाय दायो जोङो थांनो ओंखारफिनबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेनोसै बे सिखोना जाहार हाग्रायाव सिखोना जोहोलावनि मुसुखायावनो दिनैनि भिडिअखौ फोजोबनानै थांनोसै मैदेराबो बेयावहाय गाबख्रावगासिनो दङ दा एसे गिनांगौबो जायो बेलासिबो जाबाय टाइमा 2:30सो जाबाय आरो बेनोसै रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो आरो बयबो नायनो फै मोजां बिरादनो बेयाव मन्दिरबो बानायगोनदां आस्थियैनो ओंखामफोर जाफैयोब्ला मा जाफैनो दङब्ला इयावनो संजानो हायो नै गोसो बायदि ओरैबो फोसाबोब्ला हाबावोसो जानो हागौ इयावहाय मन्दिरबो खालामगोन बेयावबो बाथौ फुजा होफैनायनि दङ ब्रह्म फुजा होफैनायनि दङ बेयावबो बाथौ दङ बेयावबो बाथौ दङ ओमफ्राय हरैबो बबेबा दंबावोमोन दा बेयाव गोबां फुजाबो जायो आरो बेनोसै बाय बाय